Ini jauh suai ini ya. Ini. Apa? Hey guys, mun gucing raja om palai deh. Mabre mumbai. Nih masih belum benar, Pak. Iya. Gucing raja bos sudah sini. Gucing jauh lagi deh, nih mun lebih. Wah. Mau bolos bisa punya nih aja. Gucing jauh langsir nanti nih, gucing rani blog jangan nih. Kamu naik baik tadi? Nalang motor na. Ekdom. Nih. Mau. Ekdom dini gucing rakna jaunan lana dini party kamlainsi arna. Nih ini munai song. Agla biji jauh belum jualan share nani ci. Pura zakhor rukun sunu kayak ni ya. Nih ya madinah itu noh. Elo nes padi bisa. Ini elo master ya jauh baik. Elo nih elo dulu nih. Elo. Bener. Nih beri elo ini noh. Wah. Elo master sih ya. Aku mau masih elo lan rock ya. Nih. Diuntar di luar kan. Elo. Elo bos. Bisa. Ini jauh subai. Mulai berda. Jauh subai rokoda. Jauh suak le pak lah. Mulai berna. Wih, bisa ada bikin jauh deh. Jangan ada cepet deh. Elo master sih. Ekdom interesting jangan nanti ini video ekdom gausi jumlah nih video gausi jumlah ini. Bitang gorom masih pernah pada ini akh gorom masih pernah. Elo master pernah. Ando gaya jauh nih, bitang mandeng kayak nih be Thailand nih pernah pada nih. Kok karena ini kayak nih. आसामाव फैनाय जाबाय जानो थाखाय बिथांमोना माबायदि सिखायो सोलोंना थांसै एसे जोंनाबो बाय फोरोंहैनांगोन ना गामिनि लोगोफोरखौ माने फैनानै जोबोद मोजां नांदों आरो गामियावबो माने बेफोरबायदि लोगो थानायदो आरो इन्ट्रेस्टबो बहुत जादों आरो बेफोरबायदि खदाल लानानै बेरायनो मोनाखैमोन नै दिनैसो फार्स्ट खदाल लाना बेरायदो फार्स्ट आरोना दिनै थाइलेण्डनि ना मोनसे बर' रोंगो माने रोङो बर'आलाय मोनगोन दियो एकदम मोजां मोनोबा गोसो गोथारै गावसि जोबना आरोना शेयार खालामना हो लाइक खालामना हो बोरैसो मोनगोन बोरैसो ओइ बिथिं मोना नङा नामा थौ दिनै गुसिंग्रा बिथांखौ जों गुसिंग्रा जाहोथारगोन दिनै माबायदियाव मोनो माबायदियाव थायो आंथ' सिनायलोङानोखा दाबो गुसिं खदाल बानबायसो हादों आङो बिसोर होनना बुंदों माबा उल्था गुसिंग्रा माने लानजाय साफेनाय आरो बे लानजाय साफेनाय माने मा गुसिंग्रा आंबो हमना मोनाखैमोन ओमफ्राय बिथांमोना बेखौ गुसिंग्रा राजा होनना बुङोब्रा गुसिंग्रा राजा आं खोनानायाव माने गुसिंग्रा उल्था होननाय खोनादोंमोन नालाय माने लानजाय साफ्रेनाय ना एसे बेनिखाय आरो गुसिंग्रा राजा बुङोबा आरो नायखो दा गुदुङा माबायदियाव थायो नोंसोरबो नायलांनो हागोन बिथाङा दा देखायगोन आंनो नोंथां मुवा एकदम गावसि जोबनाल' हो बिदिनो भिडिअ नुबाय थागोन आरोना हरनि साननि फुंनि बायदियाव थायोनो आरो माबायाव थायो आरोना नै बेखौ दा जावनोसै बिथाङा माने रोंबाय आरोना जावनो थाखाय रोंबाय निया खदाल जावनोबो फोरोंबाय बेखौ जों थांफाबाय जावसोबाय नै जावसोबाय नैया लाहानजाय जावसोलांबाय माने मिथियैयाव आरो गैलालै बिदा मा बुंनो आरोना रोङाखै आरो दा दिनैसो सोलोंनो फैदो गोदान माने जा आरो नै आनैथिं फैगासिनो खदाल लानानै आयै मोनबोबायानो नैया आयौ ओइ बुथारना मा बुथारला बे
Itu tangsi mana? Ini. Nalang mata. Iya, yellow monster. Nih ya bikin kata sim lagi deh. Gedung-gedung sih menanggar na. Mana sana bukan tahu saya. Mobil asap sih nih, motor naik pada puas sih zakar masih ane. Mobil asap sih nih. Mana tahu fugun. Ini, bisa sih. Baik gedor sabane. Oh, mana sih ini? Der. Gemuk sih mun besok lah. Jadi nulang nalang madar na. Video ke. Ekdom nih burbila, dah mana gusingra mana ada burbila. Ini perai gusingra ke besar nalang ada son. So, जोंनि एरिया बेसा गोदोरनि एकदम दैमा गिदिंनो गोसोबा गिदिंनो हायो खदाल बान आरो फाय दैया बिथांमोना लाना फैदो आरो जावनानै आंबो मोनबाय नै फसि जाबाय सं सिटाराखै स्टार हाथा गारदो हाथा थाइसे गार स्टार बार माबा खामा जायो जावना लाबो दा जों आरो बिथिं थांनि आरो ना नालामरा दिनै गुसिंग्रा बुरबिला जावनाय नुगोन आरो ना अखा बोथोरनि पुरा इन्टारेस्टिं जागोन आरो ना दिनै भिडिअआ अखा बोथोरनि एकदम मल जाखागोन आरो ना जों दिनै अखाबा हानो हमसिगोन नै एकदम खोमसि जाजोबदो नै गारा थांबाय नोङो बिथाङा जावनाय स्प्रिंसखा एकदम जावदे जावसना खर'खौनो बसना दोनबाय नोंनि खर'आनो गैला फिसा खोमालै नै कटासो मोनलायबाय बा माथो खुरलाङो ना नै नखाय माथो खुरलाङो खाट्रासो नै एम्फौआ गुसिंग्रा राजा एला खेला मानसि दुनायानो बेफोरबायदि एम्फौखौ हाथायगार नायलांबाय था होमबा ना भिडिअखौ गाइस मोन बुरबिला जावनो फैलायबाय आरो ना गुसिंग्रा जावना लाना फैबाय मोनबाय नै दा बुरबिला जावलायनोसै गुसिंग्रा काटा गैला ना ओंखायनो जावदेसै दा होलायनोसै बुरबिलाखौ निया मल मोनगोन ना मोना नायनोसै मोनोबालाय जानोसै मलनो ना मा बुङो नालांबाय था होमबा आरो ना खामानि मावनो नैया बुरबिला जावनो एकदम रेडि जाबाय आरो ना मानसिफ्रा मोनथ'वाखैनो मासेबो दा नै जावगासिनो दं आरो ना मोनगोन ना मोना नायलांसै आरो नायलांबाय थाबानो जाबाय दे सावरि लगायना होदो अखाया नै थाइफ्रिहांबायानो गासिमोन गराय गुमनो फैदो आरो नायाव आङो आंनि गरायमोन आरो नैबे फिसा जादों दाख्लै नै आंनि गराया नै नै फिसा मैया जादों जाबाय थादो दा दोस्लायना गालांग र' इसोरथ' फायफा दा नुनायखाय दं नायलांबाय थांमोना भिडिअआ गोलाव जागोन आरो ना बहुत इन्टारेस्टिं जागोन दिनै जानाय लोंनाय गिदिंनाय दिनै भिडिअआवनो नुनो मोनजोबगोन मा खालामनांगो साफायग्रेब खालामनांगो साफायग्रेब नोंलाय साफाखाराब लाइक एन्ड साफाखाराब थाइगिरख्राब नामा गावफुंजोबना हो गाइस माबा दङ इयो बिदि
गाबबाथाय बिजि थाबा गाबो माने एन्जर जावलायबाय आरो ना गाइस मोननैया बिदि एन्जर जावलायबाय अ नै दा बिनिसो एकदम ओइ आं जाखलासिगौ नै फैरै फैरै Serang ada enter ke? नैथिं नैनि Akau na zora. Ora ini. apa Serang. ha Kata sabtu kurone. Hamne. हाबलां फिनसिगोन नै दा हाबलांनो नांला दैया मोनलायबाय बनि Ongke. Dakalnya. मोनलायबाय आरो ना Kubi. नै हमनानै दैया मोनलायबाय गासिमोन फवासेखा फिसासो नुयो मबाइलाव थैबावखिसै खोनासं बुथारदोबा हैद खारबाय नै नै मोनबाय आरो ना एन्जर मासे गुसिंग्रा मोनबाय गुसिंग्रा सेरसेनि जखन जाबाय बुरबेला 15 जाबाय आरो ना ओमफ्राय एन्जर मासे जाबाय दिनैनि थाखाय आरो इथिं मा मोनलाङो नायलायनोसै दैमा गिदिंलाबायबाय थादों आरो ना एन्जर मोनो ना गुसिंग्रा मोनो ना बुरबेला मोनो नालाय मोनहादों आरो ना ओइथिं मोनगोन नै सायाव मोनगोन इमान गिदिर दैमा सब मोनो इयाव नानिफ्राय दैज्लाङाव नानिफ्राय न'मा सिन्था फैयो जोंनिया बरनदि दैमा इयो बरनदि Eko jemne gonan dia sini ya. ओंखामसो उखैसोबाय अर जानांगौ नोंसोर दा एन्जरदो जादोनो फंसे. नायलांबाय दा नै गाइसमोन नै जावखांबाय आरो ना थांनोसै न'आव नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन आरो ना